শিক্ষক এপয়েন্টমেন্ট দি আছে বড় মিডিয়াম স্কুলৰ 5 জন 6 জন আজি ভেকেন্ট হৈ আছে এইবিলাক শিক্ষক কোনে দিব এইবিলাক শিক্ষক কোনে দিব আমেৰিকাই দিব না কানাডাই দিব আমাক অসম চৰকাৰৰ দায়িত্ব আছে নে নাই কিয় বড় মিডিয়ামে 50 বছৰ হৈ যোৱাৰ পিছতো আজিও শিক্ষক মানে বিচাৰি আন্দোলন কৰিব লাগে কিয় বড় মিডিয়াম আজিও 50 বছৰ হৈ যোৱাৰ পিছত কিতাপ বিচাৰি আন্দোলন কৰিব লাগে কিয় বড় মিডিয়ামে আজিও বিভিন্ন কথা আজি লৈ আন্দোলন কৰিব লাগে नुदोंना रायजोफोर प्रमद बर' बिथाङा सिगाङावहाय मा खोथा बुंदोंमोन जेब्ला बिथाङा दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि दंमोन बिथाङा बेवहाय बिथाङा ओरैबायदि आन्दोलन खालामदोंमोन आरो ओरैबायदि मोजां मोजां खोथा बुंदोंमोन आरो ओरैबायदि रायजोफोरनि गोसोखौ बोनो हादोंमोन जे बिथाङानो जोंनि बर' हारिनि सासे गेदेर सासे मोजां दैदेनगिरि होननानै बिथाङा नायदो एडुकेशन डिपार्टमेन्टनि थाखाय बेसेबां आन्दोलन खालामदोंमोन बेसेबां मिडियाफ्राव बेसेबां स्ट्रंलि खोथा बुंदोंमोन नाथाय बिथाङा दिनै गाव पावाराव फैनायनि उनावहाय बैफोर खोथाफोरखौ मानो बावलांजोबखो बिथांमोना दा गावनि पावाराव थानाय समावहाय दिनैहाय फरायसालिनि जौगानाय फरायसालियाव फोरोंगिरि थिसननाय फरायसालिनि जेंना फोरोंगिरिनि जेंना स्टुडेन्टनि जेंना इनफ्रास्ट्राक्चारनि जेंना बे जेंनाफोरखौ बिथाङा माने सुस्रांनो नाजायाखै बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जेब्ला बिथाङा पलिटिक्सआव गैयामोन बिथाङा अब्ला पलिटिक्सनि मानसिखौ बिथाङा गोबां दुसियोमोन बायदिसिना खोथा बुंनानै बिथाङा रायोमोन बुङोमोन सोंखारियोमोन नाथाय बिथाङा दिनै गाव पलिटिक्सआव फैनानै दिनैहाय मानो खामानिखौ मावनो हायाखै बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोबोद लाजिनांथाव बाथ्रा जोंनि रायजो राजाफोरा बिथांखौ फोथायदोंमोन बिथाङा गभर्नमेन्टआव फैयोबा सरकाराव फैयोब्ला जोंनि रायजो राजानि मोजां खामानि मावगोन आरो बिथाङा बुंदोंमोन एडुकेशन डिपार्टमेन्टखौ बिथाङा फार्स्ट प्रायोरिटी होगोन एडुकेशन डिपार्टमेन्टआवनो बिथाङा बांसिन फकास खालामनानै खामानि मावगोन बुंदोंमोन नाथाय बिथांनि खामानि मावनायाथ' बाद हो दिनैसिमहालागै एडुकेशन डिपार्टमेन्टआव बिथाङा जेबो मोनसे जौगाथाय बा जौगालुनि खामानि मावनो हायाखै अनलि बिथाङा गावनि जानाखि पार्टी बे पार्टीनि जानाखि सोद्रोमाफोर दङ बिथांमोननो स्किम होनाय लामा बानायनाय बोरमानि स्किम होनाय अमानि स्किम होनाय बेफोरबायदि बायदिसिना स्किमावल' बिथाङा नांथाबनानै दङ आरो माबा मेल खुंनाय मिटिं खुंनाय आरो दामि दामि पेन्डेल बानायनाय बेफोरावनो बिथाङा ओरैनो माने रांफोरखौ खरसा खालामगासिनो दङ बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बिथांमोनहा फिसा फिनला सेन्ट ग्रेभेल गारनाय लामायाव सेन्ट ग्रेभेल गारनाय बा बबेबा हाग्रा एवस्रांनाय बेफोर खामानिखौनो बिथांमोना बिराद गिदिर खामानि मावबाय होननानै मिडियाफ्राव बिराद हाइलाइट होयो नाथाय बिथाङा मेन खामानिखौनो मावाखै बिथाङा जि कमिटमेन्ट होदोंमोन एडुकेशन डिपार्टमेन्टखौ फार्स्ट प्रायोरिटी होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बिथांनि जानाखि मेन फार्स्ट 1 नाम्बार कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौनो बिथाङा मावफुङाखै जायखौ कमिटमेन्ट होआखैमोन बिथाङा बैफोर खामानिखौसो बिथाङा दिनैहाय मावखुमागासिनो दङ बा मावगासिनो दङ बेयो जोबोद लाजिनांथाव बाथ्रा नोंथांमोना नुनो मोनबाय बिथाङा माबायदि स्ट्रंलि कन्डेम खालामदोंमोन जेब्लानाखि पलिटिक्सआव फैयाखैमोन एबसुनि आफादगिरि थानाय समावहाय नाथाय दिनै बिथाङा एबसुनि आफादगिरि थानाय समावहाय बिथाङा बेफोर खोथाखौ बुंनो हागोन ना हाया बिथाङा बिजेपि गभर्नमेन्टजों मोनसे एलायन्सआव दङ दा बिजेपि गभर्नमेन्टजों एलायन्सआव दं हिसाबै बिथाङा बिजेपि गभर्नमेन्टनिफ्राय जानाखि फान्ड फैनांगौ जानाखि रिक्रुटमेन्टनि पस्ट फैनांगौ बे पस्टफोरखौ बिथाङा आरामसे मोजाङै खामानिखौ मावनांगौमोन दिनैहाय बिथाङा मानो मावनो हायाखै ना बिथाङा बिजेपि गभर्नमेन्टजों खोमा खेबजादों नामा खोमा खेबजादोंबा खोमा खेबजादों बेखौ रायजो राजाफोरनि गेजेराव रोखायै फोरमायनानै हो बिथाङा खोमा खेबजानानैब्लाबो जे बेनि खोमा खेबनायनि सिङावनो थाबाय थागोन खुनुरुखुमसे 5 बोसोर बारग'लांबानो जाबाय होननानै सानोब्ला बे बिथांनि जोबोद गोरोन्थि साननाय बे 5 बोसोरावनो 5 इयार्सआवनो जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनि हालोदा माबायदि जागोन बेखौ जोंनि रायजो राजाफ्रानो सानदो दिनैहाय मोनसे जब गैया बिटिसिआव मोनसे जब गैया बा टिचिंनि जानाखि रिक्रुटमेन्ट होनांगौ टेट पास केन्डिडेटफोरनि थाखाय बिनि जेबो प्रसेस गैया माब्ला ओंखारगोन माब्ला एडभार्टाइजमेन्ट जागोन बिनि जेबो खुनु गेरेन्टियानो गैया बिथाङा अनलि बे खोथाखौल' बुंगोन हिग्राय हब थाबैनो जागोन माने हिग्राय हब बा थाबैनो जागोननि ओंथिया माखौ फोरमायो बिथांनि मथेब्ला 1 year ना 2 years ना 4 years ना 5 years थायो बिथांनि हिग्राय हबनि ओंथिया दा बिथांमोननि जानाखि सोद्रोमा आथिखालाव जानाखि गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्टनि सोद्रोमाफोरानो बिनि एन्सारखौ होबानो जाबाय हिग्राय हब बा हिग्राय दिया हब बा थाबैनो होगोन बिनि ओंथिया माखौ फोरमायो दिनैहाय बिजेपि गभर्नमेन्टआ जानाखि कमिटमेन्ट होदोंमोन बिथांमोना दिनै मोनफा मोनफा खामानिखौ 1 स्टेप 2 स्टेप लासै लासै खामानिखौ मावलांगासिनो दङ बिथांमोना 1 लाख जबनि जानाखि कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ दिनै मावफुंनायनि लामायावहाय 70%आनो बिथांमोना एपइन्टमेन्टखौ होखाबाय रिक्रुटमेन्टखौ होखाबाय दा अनलि 30%सोल'सै अब्ला जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि जानाखि कमिटमेन्ट होनाय
बिथांमोननि कमिटमेन्ट होनाया दिनैसिम मोनसेबो मावफुंजायाखै आरो बेबो दुखुनांथाव बाथ्रा बेनि उनाव नोंथांमोना नायदो दिनैहाय जोंनि बिटिआरआव मा जामारखो इयुथफोरनो दिनै रिक्रुटमेन्टखौनो गोसो गैला नामा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय जोंनि बर्तमान जानाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङाबो दिनैहाय फंसेबो बुङा माने ओरैबायदि माने जेरै लेवारखौ संख्रि दौनानै थन्थ्रनानै दोनहोनाय जायो थिग बेबायदिनो बिथाङाबो दिनै थन्थ्रनानै थानाय बायदि माने फंसेबो खोथाखौनो बुङा जोंनि जानाखि आथिखालाव बिटिआर गभर्नमेन्ट बे बिटिआर गभर्नमेन्टखौ जायनाखि दैदेनदों बिथांमोननि सोमोन्दै फंसेबो बुङा दा बेवहायनो जोंनि जानाखि रायजो राजा बिथांमोन दा बे रायजो राजा बिथांमोनजों ओंखायनो बुंजायो खोमा दिनैहाय एबसु आरो इउपिपिएल मोननैजों गरसे फैसानि बिखुं बायदि गरसे फैसानि मोननै बिखुं बायदि माने एबसु माने इउपिपिएल माने एबसु बेबायदि होननानै बुंजायो बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेबायदि बुंजानो गोनाङानो गैयामोन आरो आं सानो एबसुआ इउपिपिएलजों माने सोमोन्दो गैया बेखौ आं सानो नाथाय रायजोफोरनि जानाखि गोसोआव साननाय बे साननायखौ माने लाखिनो थाखाय बिथांमोना रायजोनि साननाय हनाय बायदि खामानिखौ मावनांगोन दिनैहाय रायजोनि साननाय हनाय रायजोनि गांनाय लुबैनाय रायजोनि प्रब्लेम रायजोनि जेंना बेनि फारसे बिथांमोना जेबो नोजोर होयै बायदि जाबाय दिनैहाय बिटिआरआवहाय स्पेशेल टेट खुंबाय स्पेशेल टेट खुंनायनि रिजाल्टबो मोनबाय दिनैहाय बिटिआरआव स्पेशेल टेटनिल' केन्डिडेटफोर गैया बेवहाय आसाम टेट पास जानायनि केन्डिडेटफोरबो दङ दा बे टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनो जे रिक्रुटमेन्ट होनांगौ बा स्पेशेल टेट खुंनायनि उनावहाय मोनसे रिक्रुटमेन्ट जे होनांगौ बे रिक्रुटमेन्टखौ दिनैसिम मानो होआखै दा बेनि सोमोन्दै जोंनि जानाखि दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि बर' थुनलाइ आफाद बिथांमोना बेवहाय कुइसन एकदम मोनसेब्लाबो सिखारथारनांगौमोन नाथाय बिथांमोना फंसेबो दिनैसिमहालागै फंसेबो खोथा बुङाखै बिथांमोना प्रमद बर'जों मा आन्डारस्टेन्डिंआव दङ बेखौ रायजो राजाफोरा निस्सय हमनो हाखाबाय जानांगौ मा आन्डारस्टेन्डिं दङ सिंजों दिनैहाय जोंनि एलपि आरो एलपि एन्ड इउपि जायखौ जों गुदि फरायसालि होनो आरो बिथांमोननि जानाखि गेदेर गेदेर पस्टार होनाय लामा सामा जेरावबो गुदि मोजांब्लासो बिजौ मोजां बेखौ बिथांमोना गोबां वालफ्राव पस्टार खालामनानै लिरनानै गालाङो गुदि मोजांब्लासो बिजौ मोजां दालाय बिफाङाव गाखोनो दालाय नांगौ बेबायदि होननानै बुङो नाथाय जोंनि एलपि स्कुल गुदि जानाखि एलपि स्कुला मोनसे जोंनि गुदि बे गुदि फाउन्डेसनखौनो जुदि बेबायदि गाज्रि खालामनो नागिरोब्ला अब्ला जोंनि जानाखि उन जोलै बिथांमोनहा मा जागोन गुदियावनो थिग जायाखैब्ला बिथाङा गोजौ लेभेलाव बोरै थिग जाहैगोन दिनैहाय जोङो ओइचएस लेभेलसिम जोङो बर' रावनि फरायनो मोनबाय दे बे जोबोद गोग्गाथाव बाथ्रा नाथाय ओइचएस लेभेलाल' माब्रै मोजां जाहैगोन जोंनि गुदियानो जुदि गाज्रिब्ला जों दिनैहाय गुदि फरायसालियाव जोंनि फरायसालिनि जानाखि फोरोंगिरियानो गैया फरायसालिफ्रानो दिनै एमालगामेशन जानांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय खेबनै लेटार फैखांबाय बोसोरनै सिगांनो मोनसे लेटार फैदोंमोन नाथाय बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम गभर्नमेन्टआव रिक्वेस्ट खालामनानै बेखौ बोसोरनैनि थाखाय डेट लादोंमोन नाथाय बोसोरनै डेट बारलांबाय नाथाय आरोबाव नै दाखालि बावैसो मोनसे आरो लेटार फैबावदोंमोन बे एमालगामेशन खालामनो थाखाय आरो बेखौबो एबसुआ बोसोरनैनि डेट लाबावबाय बोसोरनै जोंनो सम हो जोङो बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन होननानै नाथाय बिथांमोना माबोरै सल्भ खालामगोन दिनैहाय फोरोंगिरिखौनो थिसना आरो बिथांमोना जायनाखि जोंनि लिडारफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनानो गाव गावनि गथ'फोरखौ बर' मिडियाम स्कुलावनो सोआ गभर्नमेन्ट स्कुलावनो सोआ दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों एबसुनि जानाखि दैदेनगिरि खोरोमदाव औवारि बिथांनि नामखौ आं डाइरेक्ट मख'बाय आरो नोंथांमोना बिथांनि जानाखि स्पिच लाखिनाय बेखौबो नोंथांमोना नुखादों बिथाङा मा बुंदों बिथांनि जानाखि गथ' बिथाङा बर' मिडियाम गभर्नमेन्ट स्कुलाव फराया बिथाङा इंलिस मिडियामाव फरायो अब्ला बिथांमोननि जानाखि दैदेनगिरिफोरानो जुदि बर' मिडियामखौ जुदि मुगैनानै बा नेवसिनानै बिथांमोना बर' मिडियामनि फरायसालियाव सोसनाखै अब्ला बर' मिडियामनि जेंनाखौ बोरै सुस्रांगोन दिनै रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा गामि गामियाव थांनानै माब्रै बुंगोन नोंथांनि गथ'खौ बर' मिडियाम गभर्नमेन्ट स्कुलाव सो होननानै बिथाङाथ' डाइरेक्ट रायजो राजाफोरजों कुइसन सोंजाखागोन नोंनि गथ'खौ आवगाय नोङो बर' मिडियाम गभर्नमेन्ट फरायसालियाव सोग्रो अब्लासो जों रायजो राजाफोरा नोंनि खोथाखौ मानिगोन बे कुइसना सोंजाखागोन बुंजाखागोन जोंनि रायजो राजाफोरजों दिनैहाय जोंनि रायजो राजाफ्रा एथ'ग्राब जाम्बा नंला मेगन खाना नंला जोंनि रायजो राजाफ्रा गासिबो बुजिनो गोरों जाजोब्बाय मिथिनो गोरों जाजोब्बाय बेखायनो दिनै जोंनि रायजो राजाफोरा जोंनि दैदेनगिरिफ्रा मा मावदों मा मावाखै बेखौ नोजोर लाखिनानै दिनैहाय बबे फरायसालियाव जोंनि गथ'फोरा क्वालिटि इडुकेसनखौ मोनगोन बेखौ नायनानैसो दिनैहाय गाव गावनि गथ'फोरखौ फरायसालियाव सोसनगासिनो दङ बेयो जोंनि गार्जेनफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा दिनैहाय गावनि गथ'फोरनि गुन गोनां सोलोंथाइखौ नोजोर लाखिनो रोंदों दिनैहाय जोंनि गभर्नमेन्ट फरायसालियाव गथ'फोरखौ सोसनखाया जोंनि रायजो राजाफ्रा मानो सोसननो जेरावनाखि फरायसालिनि फोरोंगिरियानो गैया स्कुलानो मोजां मथन सोलिया सासेल' टिचारजों मोनबा 6टा गाहाम साबजेक्टखौ बोरै फोरोंगोन
बेयो मोनसे गेदेर सोंलु ओंखायनो जोंनि गार्जेनफोराबो बेफोरखौ नोजोर लाखिनानै प्राइभेट स्कुलावसो सोसनो आरो सोसनखागोन मानो सोसना गावनि गथ'फोरखौ रावबो जाम्बा जाम्बि जाजानो लुबैखाया दिनैहाय इउ एन एकाडेमि बायदि प्राइभेट स्कुलाव बर' मिजोंनि फरायसालियाव मानो सोसननो गोनां जाखो आरो गोबां बेबायदिनो प्राइभेट स्कुल दङ जोंनि गेजेराव आरो इउ एन एकाडेमि आरो गुबुन गुबुन जेनेबा बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल दङ बेफोरबायदि फरायसालिनि स्टुडेन्टफोरखौ नायहैथों जोंनि जानाखि दैदेनगिरिफोर बेवहाय दिनै एडमिसनखौनो मोननो नागिरलाया ओरैबायदि हिउज माने ओरैबायदि बुरजा स्टुडेन्टफोर अब्ला नोंथांमोना नायदो बे स्कुलावहाय एडमिसन फिसाबो बुरजा मान्थलि जेनेबा फिस होनांगौ अब्लाबो नाथाय बेवहाय माने स्टुडेन्टआ बुरजा जोंनि गभर्नमेन्ट स्कुलावथ' जेबो फिसबो होनाङा डाइरेक्ट फ्रि एडमिसन फ्रि टेक्स्ट बुक फ्रि इउनिफर्म आरो मिड डे मिलबो फ्रि मोनजोबो गासिबो फ्रि मोनजोबो अब्ला बेवहाय माने एथ' मोजां फ्रि मोननायावहाय गासिबो जुदि फ्रि मोनजोबोबा बेवहाय सोरनि गार्जेनफोरा बेवहाय स्टुडेन्टफोरखौ सोआ जानो बेवहाय दा गभर्नमेन्ट स्कुलाव जानाखि प्रब्लेम दङ टिचिंनि प्रब्लेम क्वालिटि इडुकेसननि प्रब्लेम बिनि थाखायनो बेवहाय जोंनि स्टुडेन्टफोरखौ सोसना नांगौबा रांखावरियानो एसे बुरजा थांथों जोंनि गथ'फोरा मोजां सोलोंथाइ मोनथों बेखौ जोंनि गार्जेनफोरा बयबो सानो आथिखालाव आरो बेनि थाखायनो दिनैहाय जोंनि गभर्नमेन्ट फरायसालियाव स्टुडेन्ट खमायलांनायनि गुबै जाहोना बेनो आरो बिनि दायनिगिरिया जोंनि दैदेनगिरिफोरानो जुदि जोंनि दैदेनगिरिफ्रा जुदि नांगौ रोखोमनि फोरोंगिरि थिसनो मोनब्ला दिनैहाय स्टुडेन्टनि आंखालानो जानाय नङामोन आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जानाखि स्टुडेन्ट गैयिनि थाखाय स्कुलफोरखौ एमालगामेशन खालामनायनि अर्डार फैखागोन मानो फैया जानो जोंनि बिटिसिआव दा दैदेनगिरिफोरा मा खामानि मावदों बे मोनसे जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो बेवहाय रायजो राजाफोरा गोबां मिथिखागौ जानाखि 1999 नि बेट्सनि प्रमद बर' बिथाङा खोथा बुंबाय थायो दा बे 1999 नि बेट्सआव बेसेबां जेन्युइननेस दङ माखासे जेन्युइननेस दङ बे खोथाया नंगौ खिन्थु बेवहाय 100% जेन्युइन गैया बेवहाय माखासे केन्डिडेटफोर दङ जानाखि 1992 1990 बेफोरबायदियावसो जोनोम जानाय दा बिथांमोना जुदि 1999 आव जुदि साख्रि मावदोंब्ला अब्ला 1992 नि केन्डिडेटनि डेट अफ बार्थनि बैसोआव अब्ला बिथाङा 7 बोसोरावनो 7 इयार्सआवनो साख्रि मावदोंमोन नामा बे मोनसे गेदेर सोंलु 7 बोसोरावनो एथ' उन्दैयाव बिथाङा बोरै साख्रि मावखो 1999 आव जुदि साख्रि मावनानै उनावहाय माबा मोनसे प्रब्लेम जानानै बिथांनि साख्रिया दोनथ'नाय जादोंमोनब्ला बे जोबोद सोंनो गोनां बाथ्रा जोबोद सावरायनो गोनां बाथ्रा आं माखासे केन्डिडेट साफा सानै आं केन्डिडेटफोर मिथिगौ बेवहाय दङ खिन्थु जोंनि रायजो राजाफ्राबो मिथिगौ बेवहाय सोर केन्डिडेटफ्रा बेकडेट होनानै दानि उन्दै जेनेबा 1992 नि केन्डिडेटफोरानो बेवहाय हाबसननानै दंलाजोबो 1992 1990 बेवहाय जोंनि रायजो राजाफ्रा माखासे मिथिखागौ दा जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि अनसुला बिथांमोना बेखौ मिथिनानैब्लाबो अब्लाबो दे मोनथों जेबो नङा होननानै थायो खिन्थु बांद्राय जुदि बे जामारोब्ला जोंनि अलरेडि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरखौ जुदि एपइन्टमेन्ट होनायनिफ्राय जुदि जानगाराव दोनोब्ला अब्ला बै 1999 नि जानाखि एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ बा एपइन्टमेन्ट होखांबायबो रायजो राजाफ्रा जेबो बुंथ'वाखै नाथाय आसाम टेट पास जानानै थानाय स्पेशल टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरखौ बांद्राय हाराहास्ति खालामोब्ला बैफोर 1999 नि मुं लानानै जायनाखि इलिगेल भाबै एपइन्टमेन्ट होनो साननाय बा होनाय बिनि एगेन्स्टआव खिन्थु स्ट्रं हाबा मावनो रायजो राजाफ्रा ओंखारबोगोन बेयो एकदम रोखाखा बियो आरो रायजो राजाफ्रा बेखौ नोजोर लाखिबानो जाबाय सोर केन्डिडेटफोरा 1999 नि मुङावहाय बेकडेट होनानै हाबखुमानानै दङ रायजो राजाफोरखौ लिस्ट खालामनानै दोनखा जेब्ला सम फैयो बे समनि फिननायखौ जोंनि जानाखि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ मोनखागोन ओमफ्राय बेनोसैमोन रायजो राजा नोंथांमोन बेयो जोबोद नोंथांमोना मा होनो बिनि सायाव जोबोद नोजोर लाखिनाया मोजां जाहाथे जोंनि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरा बेनिफ्राय बन्चित जानाङा ओंखायनो नोजोर लाखिनाया मोजां बेखिनियानोसैमोन रायजो राजा नोंथांमोन दिनैनि जानाखि सावरायनो गोनां आयदा बेवहाय आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय अब्लाबो आं नोंथांमोननो बेखौ एसे सोराङाव लाबोनाय जादों जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा बिनि सोमोन्दै मिथिनो मोनो लोगोफोर बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर ভিডিও এসেছে গোজोन्थों বন্ধুসকল আপোনালোকে ইয়াতে দেখিব পাইছে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কি কৈছে আপোনালোকে ভিডিঅ'ৰ ইন্ট্ৰ দেখা পাইছে যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যেতিয়া এপছুৰ প্ৰেছিডেণ্ট আছিল পলিটিক্সত অহাৰ আগত তেখেতে কিমান এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ কাৰণে কিমান আন্দোলন কৰিছিল কিমান ধৰ্ণা দিছিল আমাৰ বিটিচিত যে টিচিঙৰ প্ৰব্লেম স্কুলৰ প্ৰব্লেম বহুত কেইটা প্ৰব্লেমৰ এগেইনষ্টত তেখেতে কথা উঠাইছিল আসাম গভৰ্নমেণ্টৰ এগেইনষ্টত বা যেতিয়া সেই টাইমত বিপিএফ গভৰ্নমেণ্ট আছিল বিপিএফ গভৰ্নমেণ্টৰ এগেইনষ্টত বহুত কথা কৈছিল এতিয়া তেখেতে নিজে পলিটিক্সত আহিছে আৰু নিজে এতিয়া বৰ্তমান গভৰ্নমেণ্ট চলাই আছে বিটিআৰ গভৰ্নমেণ্ট চলাই আছে এতিয়া ইমান যে যেতিয়া এপছৰ প্ৰেছিডেণ্ট থকা সময়ত ইমান যে কথা কৈছিল ইমান যে ডিমাণ্ড কৰিছিল ইমান যে মিডিয়াৰ সন্মুখত গভৰ্নমেণ্টক কণ্ডেম কৰিছিল
এতিয়া নিজে গভৰ্ণমেণ্ট আছে এটা নিজে গভৰ্ণমেণ্ট টাইমত নিজে এইটো কামবিলাক সলভ কৰিব লাগে এতিয়ালৈকে ইমান আমাৰ সিঙ্গেল টিচাৰ আছে বা স্কুলত টিচাৰে নাই ইয়াৰ প্ৰবলেমবিলাক এতিয়া নিজৰ গভৰ্ণমেণ্ট টাইমত এইটো সলভ কৰিব লাগিছিল কিন্তু আজিলৈকে ইমান আমাৰ বিটিআৰত টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেট আছে আৰু স্পেচিয়েল টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেট আছে তেখেতসকলক ৰিক্ৰুটমেণ্ট দিবই পৰা নাই বহুত লাজ লগা কথা আৰু ইয়াতে আমাৰ যিমান ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন আছে আমাৰ বহুত কেইটা ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন আছে আমাৰ ABSU আছে ABMSU আছে ABMSU আৰু এনেকুৱাই বহুত যেনিবা আমাৰ বহুত সংগঠনৰ যেনিবা বহুত কাষ্টৰ সকলোৰে এইটো কি আছে ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন আছে এতিয়া আমাৰ ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যনবিলাকে এইটো ডিমাণ্ড কৰিব লাগে আমাৰ ABSU ডিমাণ্ড কৰিব ABSUটো একো নকয় এতিয়া প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগত কিবা এটা আণ্ডাৰষ্টেণ্ডিং আছে নেকি ভিতৰত এতিয়া আমাৰ বাকী কেইটা যে আমাৰ ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন আছে ABMSU লগত আৰু বহুত কেইটা যেনিবা ৰাভা ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন সান্তালী ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন আমাৰ কচ ৰাজবংশী ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন বহুত কেইটা ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন আছে সেইবিলাক ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন এতিয়া এইটো কথাটো লয় বা টিচিং ৰিক্ৰুটমেণ্ট দিব লাগে LP UP বহুত দিন পৰা এইটো LP UP টিচিং ৰিক্ৰুটমেণ্ট হোৱা নাই সেইটোৰ এগেইনষ্টত বা সেইটোৰ বিষয়ত আমাৰ ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যনবিলাক এইটো চৰকাৰক মানে জনাব লাগে যে আমাৰ BTCত এতিয়ালৈকে ৰিক্ৰুটমেণ্ট হোৱা নাই LP আৰু UPত ইয়াৰ ডিমাণ্ডটো কৰিব লাগে এতিয়া আমাৰ আউট অফ BTCত অসমত আউট অফ BTC যোনটো যিমান ভাগ আছে ইয়াতে বহুত মানে ৰিক্ৰুটমেণ্ট হৈ আছে এতিয়া 3-4 বাৰমান ৰিক্ৰুটমেণ্ট হৈ গ'ল এতিয়া আকৌ আমাৰ এই ছেপ্টেম্বৰ মানতে বা অক্টোবৰ ফাৰ্ষ্ট উইকতে বহুত কেইটা টিচিঙৰ কাৰণে বা টিচাৰৰ কাৰণে আৰু আউট অফ টিচাৰ যেনিবা 3rd গ্ৰেড 4th গ্ৰেডৰ কাৰণেও বহুত ৰিক্ৰুটমেণ্ট ওলাব কিন্তু আমাৰ BTCত এতিয়ালৈকে ৰিক্ৰুটমেণ্ট দিয়াৰ প্ৰক্ৰিয়াটো কোনো আৰম্ভই কৰা নাই ইয়াৰ কাৰণে আমাৰ যিমান ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন আছে ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যনবিলাকক এটা অনুৰোধ আপোনালোকে এইটো কওক যে আমাৰ টেট পাছ হৈ থকা বহুত কেণ্ডিডেট আছে তেখেতসকলক নিযুক্তি দিব লাগে বুলি সো বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইখিনি আছিল আৰু এই ভিডিঅ'ৰ জৰিয়তে মই যে কথাটো ক'লোঁ ইয়াত কিবা ভুল যদি হয় আপোনালোকে ক্ষমা কৰি দিব সো বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইখিনি আছিল আপোনালোকে যদি এই ভিডিঅ'টো ভাল লাগিছে লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে চেনেলত নতুনকৈ আহিছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব আপোনালোকৰ কাৰণে মই এনেকুৱা নতুন ভিডিঅ' আনি থাকিম সো বন্ধুসকল থেংক ইউ स' लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो बे भिडिअ'नि जानाखि आं बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला रायजो राजाफ्रा निमाहा होबानो जाबाय स' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो गोदान भिडिअ' लानानै फैबाय थागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै गोजोन्थों थेंक इउ